फिदिंनानै फैयो। बहुद गोबाव जाबायमोन थारमाने माने आं बिदि नैबे आरो आंनि बे माबाया बे फैदों सिगाङा मोनसे बड' निउस जानानै दङ। दा आं पि एस ब्लगा बोरै जाखो आं मिथिया। इखो पि एस ब्लगसो आंना निउस नङा, पि एस ब्लगसो आरो नोंथांमोन। आं माने दिनै फैदोंना खार'ना जाबाय माने दुखुनांथाव खोथा आरो दुखुनांथाव जाहोन जानानै दं आंनि न'आव। माने मैया थांनाय समाव, मैया बुधबार थांनाय गोथार सानाव बाबाया मुंख्लं जालांबाय। माने दुखुनांथाव खोथामोन। बेसेबां माने खामानि दामानि मावोमोन बाबाया, माबोरै बिदि हरखाबै मुंख्लं जाखो आं मिथियासै। माने सिगाङाव माने बाबाया मोनसे बेमार जानानै दंमोन। दा आं बे मा होननानै बुंनो आरो ओरै रखम दुखुनांथाव जाहोन। दा आइ दङ, आइयाबो माने बेबायदिनो बाबानि टेनसनाव दङ। दा आदायाबो मोनसे टेनसनाव दङ। आरो न'खराव मोनसे माबायाव टेनसनाव दङ। आरो जोंनि न'खराव दुखुनांथाव मोनसे जाहोन आरो दुखुनांथाव टेनसन। मैया बाबाया हरखाबै फुंनि 6 रिंगा समाव मुंख्लं जादोंमोन। हरखाबै बुहुम जोंखौ नागारनानै थाङो हरखाबै। आंनिया फुंनि 6 रिंगा समाव दंमोन, 6 रिंगासिमनिफ्रायनो बाय दसे दंमोन। ओमफ्राय आं 7 रिंगा समाव आं दुब्लि फोथाराव मोसौ दंमोन, मोसौखौ लाना फैदोंमोन। आरो बे टाइमनि समावनो हरखाबै जोंखौ नागारनानै एबा जोंनि न'खर एबा न'खरखौ नागारनानै रुंसारि जादों एबा नागारनानै थांदों। दुखुनांथाव बाथ्राया बेनो। माने दानि फट'खौ नुगासिनो दं नोंथांमोना, बेनो। आरो बाबाया एसेबां मोजां, माने जोंनो खामानि दामानि मावो, मावहोनानै जाहोयो। आरो बेफोर बारिया आं दा एवनाया दाख्लैबो एवनाय थिखिमोना, बेफोर बारिया सोब बाबानि खेथि खालामोमोन, बाबायानो गायजोबोमोन, बाबानो सोब खालामजोबोमोन। आरो बेफोरखौ मावखुमाखा जनानै थाखायामोन बाबाया, ओरैबायदि मावोमोन, उन्दैनिफ्रायनो मावोमोन, उन्दैनिफ्रायनो मोस्रो जाबोनाय सिगां एकदम बेसेबांबा बोसोरनि। आरो बाबाया माने बाबाया बेमार जानाया ओरैनो पास माबा जादों। आरो ओरैनो 2 बोसोर माने सोर होफैगोन आंनि मानो माने आं सासे बर' फिसा, आइ आफा आंनि खांनानै फैग्रोदो गोलो हमदो आमानि गोसोखाङो नङा होनबा? दिनै बाबाया आंनि आफाया मुंख्लं जानांबाय। आं बेखौ दिनै गोसोखांनानै रोसो रोसो मेगनाव मोदो, आइयाबो मेगनाव मोदो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदोबा साबस्क्राइब खालामना गालांदो आरो लोगोसे लाइक खालामना गालांदो नोंथांमोन। माने दुखुनांथाव जाहोन आरो माने आं ओरैनो नामाखै, आफाया दिनै मुंख्लं जालांबाय। नुबाय नोंसोरनि फट'खौ। आं माने भिडिअ खालामनो गोसो जायासै आरो टाइमबो मोनासै, सबबो जाबाय भिडिअ खालामनो। माने ओरैबायदि दुखुनांथाव न'खराव जादों, बोरै भिडिअ खालामनो? जोनोमगिरि बिफा मुंख्लं जादों, रुंसारि जादों, माबोरै भिडिअ खालामथावा? ओंखायनो गुबुन माने फट' खेबनायखौनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनाय होबाय आंनि न'खरनिखौ। दिनै आफाया मुंख्लं जाबाय नोंथांमोन, बिनि थाखाय आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो एबा दुखुनांथाव खोथाखौ नोंथांमोननि गेजेराव सावरायनो आरो शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। नोंथांमोना बे जेसेनो हायो जेसेनो शेयार खालामबानो जाबाय आंनि बे भिडिअखौ। गोजोन्थों नोंथांमोन, एसेनोसै। जै बर' हारिनि जै। गोजोन्थों।